Hello guys, please welcome back to my channel. To आं अर्पणा रामसियारि नोंथांमोन गासैखौबो आंनि चेनेलाव आंनि गोसो गोरबोजों बरायबाय। तो दिनै जाहैबाय 15 आगस्ट 2020 एनिफ्राय 15 आगस्टआ जों गासै इन्डियान्सनि थाखाय जोबोद स्पेशलखा बेखौथ' नोंथांमोना मिथिखागौ। नाथाय आंनि थाखाय बे 15 आगस्टआ आरो एक्सट्रा स्पेशल बाव, मानोना दिनै आंनि आब'नि हैप्पी बार्थडे। एनिफ्राय आं आब'नि बार्थडे सेलिब्रेशननि थाखाय रूमखौ एसे डेक'रेट खालामनो सानदों। तो आं डेक'रेशनखौ माबायदि खालामगोन बेखौ आं नोंथांमोन एसे देखायनो नागिरदों। तो नोंथांमोना जुदि नायनो इन्टारेस्टेड भिडिअखौ नायबाय थाब्लानो जाबाय। तो फार्स्टआवनो आं बबेखिनि जायगायाव डेक'रेशन खालामनो सानदों बेखौ आं नोंथांमोन एसे देखायग्रोनोसै। आंना आखाया सेल्फि स्टिक हमबोला मावसोयो, तो बाहाय भिडिअ गाज्रि जानो हागौ। तो बेनि थाखाय सिगाङावनो सरि दे। तो आं सानदों डेक'रेशनखौ आं बेखिनि जायगायावनो खालामगोन होनना, मानोना जोंना रूमाव बेलेगथिं एसेबो जायगायानो गैखाया। बेखिनियावनो जि एसे दंसै आरो, बाट बिनिफ्रायबो आलनाफोरखौ बे जुथा दोननाय बेफोरखौ बोखारजोबनांगोन आरो। बिथिं नाय, बेथिंथ' एकदम खिरखि दं, सफा दं, गद्रेज दङ, तो बिथिंथ' बानायजाखाथारा। आरो बिथिं नाय, बिथिं टेबोल दङ, बेड दङ, तो बेयावबो बानायजाखाथारा। तो बे खावसेथिंनो जि एसे दंसै आरो, बिथिंथ' बानायजाखाला, बे खावसेथिंनो बानायनोसै आरो। बेनिफ्रायबो आलनाफोरखौ बेफोरखौ सार्टिफिकेटफोरखौ आं बोखारजोबनोसै आरो, नङाबा जानाय नङाना बेयावबो। बेयाव जोबोद मा जि जों जाहाबना दोनदों, आब'आ हारसिं दिखांनो हानाय नङा आं बेखौ। तो दा दसेहाय उनाव आइनि हेल्प लानानै आं बेखौ बोखारसिगोन। नाथाय बेनि सिगाङावनो आं दा एसे बिबार उनु माबा माबि बानायनोसै, बेनिफ्राय बेलुन सुफुंनोसै। तो आं गासै बुस्थुखौनो लाबोजोबखाबाय। तो बेयाव दोङो बिबार, समायना समायना बिबार दं बेवहाय। बे जाबाय बेलुन, बेनिफ्राय बेफोर कालारिं पेपर्स, बेनिफ्राय बेफोर सेलो टेप, ग्लु, खम दामनि ग्लु मोजां नङा इयो, सिजार। तो आं फार्स्ट सुगोन बेलुन। फाइनल रिजाल्टआ जाहैबाय बिब्दि। बारा एफा गाज्रि नुवाखै, सोलिगोन।
आं बिबारखौ खैथामानसो बानायबाय आरो नांबावगौबा उनाव बानायबावसिगोन बेनिफ्राय बिब्दिखौबो आङो खैथामानसो बानायबाय बेखौ आं बिदि गोलाव गोलावै आलायनानै होगोन बेनिफ्राय आं बिथिं आलनाखौबो आइनि हेल्प लानानै बोखारखाबाय थ' आं बेखिनि जायगायाव दा डेक'रेसन खालामनोसै थ' नोंथांमोना गोसोबा नायबाय थादो जाबाय आरो दंबावो माखासे खालामनो दंबावो थ' बे आं दा बे बिबारखिनिखौ होग्रोनोसै बेनिफ्राय बाकिखौ उनाव खालामबाय थासिगोन बे बिबारखौ आं होग्रोनोसै थ' गाइस फाइनाली आंनिया डेक'रेसना कमप्लिट जाबाय थ' आं नोंथांमोननिसे देखायनोसै आं माबायदि डेक'रेसन खालामखो थ' नायदो नोंथांमोना बेखिनियानो जाहैबाय आंनिया मेइन डेक'रेसना बेनिफ्राय आर'नाइखौथ' आं जोबोद मोजां मोनखायो बिनि थाखायनो बार्थडे पार्टिनि डेक'रेसन खालामबा आं आर'नाइखौ होखाथारो आरो बारा एसे मोजां जायासै बारा हेभि डेक'रेसन खालामनो हायासै आं सिम्पोलैनो खालामबाय बेनिफ्राय बिथिं ओरैनो एसे बेलुन होनानै होबाय आरो बेनिफ्राय नै जोंना केकआबो सौफैखाबाय आब'आ जाबाय दिनै 22 इयार्सनि बेनिफ्राय जोंना नै केमेरायाबो सौफैखाबाय आब'आ जोबोद फट' खेबजानानै मोजां मोनखायो नै नाय बिथिं नाय फट' खेबजानो थाखाय जिरायखाबायानो बार्थडे गार्लआ थ' आं एसे बार्थडे गार्लनि मोखांखौ देखायनोसै नोंथांमोनाथ' नुखाबायानो थायो भिडिअ'आव हाय होलाय हाय फाइनाली जोंना केक हानायनि सम जाबाय थ' गासैबो ज' जाखाजोब्बाय बेनि थाखाय आइमोनाबो फैखाबाय बाबायाबो फैबाय आरो गासै लोगोफोराबो फैजोबखाबाय